जों खालामदों आसामाव अपोजिशननि जिखिनि स्थिति जिखिनि बिथांमोननि थाथाय बे निस्सय नैबे इलेक्सननि गेजेरजों मोनसे सिननिफ्राय गोमालांनाय बायदि निस्सय जागोन होननानै आं सानो। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो क'क्राझार लकसभा समस्टिनि साफ्रोमबो भटार आरो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोदों जे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि जिखिनि साखाफारा बे साखाफाराया जा एनडिए हिसाबै जोबोद गोख्रै खारगासिनो दं आरो फ्राय बियो फुराफुरि जाफुंसारनायसिम थांगासिनो दङ। आङो बिजाथि सायख'जाखांनायनि उनाव जोंनि जिल्ला कमिटि बिजेपि एजेपि आरो इउपिपिएल बेजों लोगोसे मण्डल बा ब्लक कमिटि आरो प्राइमारि आरो बुथ लेभेलनि जोंनि वार्कार कर्मकर्ता बिथांमोनजों आङो लोगो हमग्रोदों। गिबियावनो सिनायज्लायनाय मोनसे फोरबो आरो बेबायदिनो आङो बाक्सा जिल्ला चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला बेखौ कमप्लिट खालामबाय। आङो मिजिं खालामदों जे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथि महरै एनडिए हिसाबै जोङो 70% बांसिन जौखोन्दो जों भट मोननो हागोन आरो बेबायदि क'क्राझार लकसभा सिटखौ जों मोजाङैनो देरहागोन। जिहेतु क'क्राझार लकसभा बियाबाव जे बिपिएफनिफ्राय खाम्फा बरगयारि आरो जिएसपिनिफ्राय नब कुमार सर'निया बिथाङाबो बांसिन गेलेनायनि खोथा माबायदि जुजिगोन आङो बुंखाबायानो जे जोङो गुबुन दोलोनि खोथाखौ आं बुंनो थाङा। बेयाव राजनितिक पार्टि हिसाबै सोरबाया केन्डिडेट होगोन बेथ' स्वाभाबिक, नाथाय जों एनडिए हिसाबै भटार्स जेरै बाथ्राखौ जुदि जों नायोबा भटनि बाथ्राखौ नायोबा जों 70%नि बारा जौखोन्दो जों भट मोननानै जोङो देरहागोन बे खिन्थु रोखा। थांनाय 10 बोसोरा जे नब कुमार सर'नि आखायाव थांबाय जे क'क्राझार लकसभा सिटआ बे खेबाव उद्धार खालामनो हागोन नामा? दिनै एनडिए हिसाबै जों दङ आरो एनडिए हिसाबै जोंनि एजेन्डाया जाहैबाय जे नरेन्द्र मदि बिथांखौ भारतनि थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ आरो नैबे ओनसोलाव जोंहा दिनैहाय सान्थिया फैबाय, गोजोना फैबाय। बे गोजोनखौ जोंहा गोजोर खालामनांगौ आरो जौगानायखौ जोंहा लाबोनांगौ। दा बेखायनो सोरबा फैनायजों बेयाव बाथ्रा गैया, सोरबा बेयाव कन्टेस्ट खालामनायजों बाथ्रा गैया। जोंहा बेनोल' टारगेटआ जों 70%नि बांसिन जौखोन्दो भट शेयार मोननानै जोङो नैबे क'क्राझार सिटआव जों देरहागोन। जुदि नोंथाङा गोजोन थासारिखौ गोजोर खालामनाय आरो जौगालु हाबाफारि बे मोननै बाथ्रायानो दङ आरो बाखि एनडिए हिसाबै बा प्रमद बर' मानगोनां बिथां दैदेननाय नैबे ओनसोलनि हाबाफारि बेथ' दंखायोआनोसै, बेखौ लाफानानै निस्सय आवगायलांगोन। आसामाव एनडिए हिसाबै मोनबेसे सिट देरहागोन बायदि? 12टा सिटआ रोखा जानानै दङ, बिनिनो 14टा दङ। बे मोननै सिटखौबो उद्धार खालामनो थाखाय दिनैहाय जोंनि एनडिएनि दैदेनगिरिफ्रा नाजाबाय थादों। आङो मिजिं खालामदों आसामाव अपोजिशननि जिखिनि स्थिति जिखिनि बिथांमोननि थाथाय बे निस्सय नैबे इलेक्सननि गेजेरजों मोनसे सिननिफ्राय गोमालांनाय बायदि निस्सय जागोन होननानै आं सानो। दरं आरो उदालगुरि समस्ति बिनि बेलायाव मा बुंनो? बियो इउपिपिएल दोलो हिसाबै बा एनडिए हिसाबै जोंहा शेयार खालामदों। जेरैहाय एजिपि बिजेपिया ओरैहाय एनडिएनि केन्डिडेट हिसाबै ट्रेक्टरनि सावगारिजों भट खालामगोन। सानजाहा जा इउपिपिएलनिया एनडिएनि केन्डिडेट हिसाबै दैखांनाय बिजेपिनिफ्राय बिथांनो मा होनो फामि बिबाराव भट होगोन आरो बेबायदि आन्डारस्टेन्डिं जों दंलायो। एनडिए हिसाबै बिसायख'थिनि प्रसार खालामनायनि थाखाय मा हाबाफारि लागोन? बियो उननि पर्यायाव जागोन। जोंहा स्टियारिं कमिटि दङ, पार्टिनि दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोना थिग खालामगोन आरो बेबायदि नोंथांमोना हयथ' मिन्थिलांगोन लासै लासै।